बाक्सानि हायुङारि मानास हाग्रामानि नारेंगुरिनि बिक्की दैमायाव गोमानाय साथाम लाइमोननि गोथै सह बोखांदों। गोमानाय साथाम लाइमोननि गोथै सहखौ पुलिस आरो SDRF नि हानजाया नागिरनाय हाबाफारियाव बोखांनो हायो। जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ बरपेटा रडनि 28 बोसोर बैसोनि अबजित कर्मकार आरो 27 बोसोर बैसोनि दीप साहा आरो दीप साहानि फंबाय 20 बोसोर बैसोनि राज साहा होननानै सिनायथिदों। अबजित कर्मकारा सासे फालांगिरि आरो दीप साहाया पान्जाब बेंकनि सासे बिबानगिरिमोन। दिनै फुंबिलियाव बिक्की दैमानि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव दीप साहानि फंबाय 20 बोसोर बैसोनि राज साहानि गोथै सहखौ बोखांनो हायो। मैया मोनाबिलियाव बिक्की दैमानि सेराव गंसे गारिजों साथाम लाइमोनफोरा फैदोंमोन। मोनायाव गारियाव साथाम लाइमोननि मबाइल फन जि सेन्देल नुनानै सन्देह खालामनानै मोनायावनो पुलिसा नायबिजिरहैदोंमोन। बिक्की दैमायाव गबनाय साथाम लाइमोननि गोथै सहखौ बोखांनानै पुलिसा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। बाक्सानि हायुङारि मानास हाग्रामानि नारेंगुरिनि बिक्की दैमायाव गोमानाय साथाम लाइमोननि गोथै सह बोखांदों। गोमानाय साथाम लाइमोननि गोथै सहखौ पुलिस आरो SDRF नि हानजाया नागिरनाय हाबाफारियाव बोखांनो हायो। जिउ गोमानाय लाइमोनफोरखौ बरपेटा रडनि 28 बोसोर बैसोनि अबजित कर्मकार आरो 27 बोसोर बैसोनि दीप साहा आरो दीप साहानि फंबाय 20 बोसोर बैसोनि राज साहा होननानै सिनायथिदों। अबजित कर्मकारा सासे फालांगिरि आरो दीप साहाया पान्जाब बेंकनि सासे बिबानगिरिमोन। दिनै फुंबिलियाव बिक्की दैमानि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव दीप साहानि फंबाय 20 बोसोर बैसोनि राज साहानि गोथै सहखौ बोखांनो हायो। मैया मोनाबिलियाव बिक्की दैमानि सेराव गंसे गारिजों साथाम लाइमोनफोरा फैदोंमोन। मोनायाव गारियाव साथाम लाइमोननि मबाइल फन जि सेन्देल नुनानै सन्देह खालामनानै मोनायावनो पुलिसा नायबिजिरहैदोंमोन। बिक्की दैमायाव गबनाय साथाम लाइमोननि गोथै सहखौ बोखांनानै पुलिसा पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों। इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों। चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों। जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन। बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे MA नङाब्ला BA उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे B.Ed नङाब्ला DLED कर्स लानाय जानांगोन। फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन। दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा SMC नि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन। गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों WhatsApp एपआव दैथायहरनो हागोन।
सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन। बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।